माने जिउ गोनां बुस्थु बादि नुदोंना लोगोफोर बेखौहाय। खुलुमबाय लोगोफोर, आं दिनैहाय नोंसिनो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों। नोंथांमोना नायबानो जाबाय, नायनानै ओमफ्राय मिन्थियोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आङो भिडिअखौ नोंथांमोननो देखायनोसै, बियो मा जिनिस नोंथांमोना नायदो आरोना गावनि मेगनजोंनो। नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनगोन, माने एसे इन्टारेस्ट आरोना जिनिसा, इन्टारेस्ट। उन्दैफोरनो देखायनो हागोन नोंथांमोनाबो बिदि खालामनानैहाय, एसे मोजां नुयो आरोना। दा नोंथांमोनाबो नायबानो जाबाय। दा नै लोगोफोर नायदो, बियो दा ओरैनो गुन्दै नङा होमबा बेयो, नै ओरैनो नै बेयाव जेबो गैया, मिथिबायना लोगोफोर। बे मा जिनिस नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाहैबाय। दा नै बे माबायदि जायो नै लोगोफोर, नै नुदोंना मा जादों बे, नै नुदोंना? बियो मारै जादों नोंथांमोनहा मिन्थिबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। नुदोंना? नै माने जिउ गोनां बुस्थु बादि नुदोंना लोगोफोर बेखौहाय। जिउ गोनां जिनिस मोसानाय बायदि नुदों। दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर, बेयो मा जिनिस। नुदोंना लोगोफोर?